खुलुमबाय रायजोफोर वेलकम टू माय चैनल दिनैहाय जोंनि मोनसे भारतनि उदांस्रि सान गोबां समनि उनावहाय आं दिनै इन फ्रन्ट अफ केमेरायाव फैदों। आं ब्लग बानाया गोबावसैमोन। बे ब्लगखौ उदांस्रि साननि थाखायसो बानायनाय जादों आरो लोगोसे बर'नि माबा मोनसे खोथा बुंनाय जागोन। जियानो जा रायजोफोर जाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम, सापर्ट खालाम, जाहाथे गुबुनफोरनि बायदि आंनि चेनेलाबो ग्र' जायो एबा गोबां रोखोमनि ब्लगनि गेजेरजों माखासे बर'नि खोथा बुंनाय आरो माखासे सिनारिफोर श' खालामनो हायो एबा आंनि ब्लगखौ मोजां रोखोमनि रायजोफोर अनसायनाय बायदि ब्लग खालामनो हायो। बेखौ आं हाजासे लासै लासैनो नाजालांगोन। कन्टिनिउस होथ'नो हानाय नङा दा। जियानो जा जोंनि भारतआ 200 years 200 बोसोर गुफुरसाफोरनि आथिं सिङाव दंमोन। बेखौ 1947 दिनैनि दिनाव 15 आगस्टआव उदांस्रि मोनदों। बेनिखायनो 15 आगस्ट 1947 निफ्राय टिल डेट दिनैसिम उदांस्रि सान फालिबोगासिनो दं आरो इयुनावबो फालिलांबाय थागोन। आं बेखौसो बुंनो सानो रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव बयबो गाजा गोमजायै उदांस्रि सानखौ फालियो आरो गोसो खुसियै गावखौ आं इण्डियान एबा आं भारतीय आं इण्डियान साननानै भारतनि फिरफिलाखौ एबा फ्लेगखौ दिखोनानै भारतनि राष्ट्र गीत गानखौ खननानै मोजाङै दिनैनि दिनखौ बारलाङो। बेजों लोगोसे जोंनि बर'आबो दिनैसिमाव एसामिसफोरनि आथिं सिङाव दिनैसिमबो दङ। बेखौ जोङो बिसोरनिफ्राय बोरै रैखा मोननो, उदांस्रि मोननो भारतनि मानसिफ्रा जेरै गुफुरसाफोरनिफ्राय उदांस्रि मोनदोंमोन, थिग बिदिनो जोंबो एसामिसफोरनिफ्राय उदांस्रि मोननांगोन। जोंनो बड'लेण्ड रायजोआ नांथारगोन आरो बड'लेण्ड रायजो सोरबा बिनायाव रावबो बर' जाथिया हेंथा होनो मोननाय नङा। आङो आंनि साइडनिफ्राय पुलिस सापर्ट आरो इयुनाव बड'लेण्ड दानि ब्रैथि खोलोबनि बड'लेण्ड मुभमेन्टआव आंबो ओंखारनो राजि। बेनिखायनो आं साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ खावलायो जाहाथे जानला मोनला बखियाल'सिनो नैबे ब्रैथि खोलोबनि बड'लेण्ड मुभमेन्टआव लोब लोबै ओंखारफायो। जेब्लानाखि प्रग्राम लाबानो बेनिखायनो सोरनिबा जानला मोनला खोथा बुंनायाव, राजनितिकनि जानला मोनला खोथा बुंनायाव मेलेमाव सोनानै नेगेटिभ माइन्ड लानो नाङा। राजनितिकआव थाग्रा मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुंनो हागौ, किन्तु जोंनि अरिजिनेलि बर'नि मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेशननि मानसिफ्रा जुदि खोथा बुङोब्ला
बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया एबा रायजो दानायनि क्राइटेरिया गैया होनोब्ला बिसोरो जोलैनि मेन हांगारा बिसोरसो बोरै बिसोरो बर'नि नन पलिटिकेल अर्गेनाइजेसनाव थानानै बे खोथाखौ बुंनो हाखो बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा साननांगौ फैबाय। एक्चुअली सोर राजनितिकखौ खालाममारदोंमोन दिनैनि दिनाव लासैनो माखासे माबाखौ नुबोनो मोनगासिनो दङ। बेराफारसेथिं बै समाव राजनितिकआव थानाय एक्स चिफ बिटिसिनि आदै हाग्रामा महिलारि बिथाङा बै समाव बुंदोंमोन बड'लेण्ड मोननाय एबा बड'लेण्ड जाथिनि क्राइटेरिया गैथ'आ। बिदि बुंनाय बाथ्रायाव माखासे बर'नि नन पलिटिकेल अर्गेनाइजेसनफ्रा जोलैनि हांगार बर' समाजनिफ्राय बर' जाथिनिफ्राय बयकट खालामनांसिगौ होननानै बुंदोंमोन बै समाव। नाथाय दिनैनि दिनाव जोंनि नन पलिटिकेल अर्गेनाइजेसनाव थानाय सानै नेता दिपेन आदा आरो खोरोमदाव आदामोनहा बुंदों बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया एबा पलिसि गैथ'आ होननानै। होमबा दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा मा बुंगोन बिसोरखौ जोलैनि हांगार ना बर'निफ्राय एरख'नांगौ ना बले बिसोरखौ टटेलि